दिनैनि बे भिडिअआ हरखाबै बानायनाय जादों मानो होनोब्ला रायजो राजाफ्रा हरखाबै भिडिअ खालायनायाव गोरोन्थिफोर जायोब्ला निमाहा मोनगोन आसा खालामो। दिनैनि बे भिडिअ खालायनायनि गेजेरजों फोरमायो गाबोननि भिडिअआव स्पष्ट गुफुर हालामनि जायफोर गोदानै आगान सुरबोनाय गोदानै नाजानाय गुफुर हालामनि माखासे खैफोद आफोदखौ बर' निउसफ्रा जायफोर खना खनला रादाब बुथुमगिरिफ्रा खस्थ' खालायनानै हर सान बुहुमनि बर'फोरनो बर' हारिनि गेजेराव माबा मोनसे मोजां गाज्रि खबर होग्रा बिथांमोननि सायाव बिटिआर सरकारनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ गाबोननि समाव। आरो लोगोसे आबसुनि सोमावसारनाय एनडिएफबिनि सोमावसारनाय बिटिसिनि सोमावसारनायाव बिटिआर सरकार बिटिसि सरकारनिफ्राय मा गाबोननि समाव मोननो मोजां खौरां रायजो राजाफ्रा गाबोननि भिडिअखौ मोजाङै खोनासङोबा मोजाङै खोनानो मोनगोन। गाबोननि समाव रायजो राजाफ्रा बयबो गाव गावनि बेसेन गोसा समखौ 5 मिनिट टाइम होनानै खोनासंलाङोबा स्पष्ट बुजिगोन। रायजो राजाफ्रा खोनासंलांदो।